आथिखालाव 36टा समस्तिनि 31टा समस्तिया इलेक्शन पार्टिनानै अबस्थायाव दङ। एबसु आरो बर' कसारि काउन्सिलनि गेजेराव बा UBPनि गेजेराव एबसुनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानो गोनां गैया। बेखौ सोसनजाया, बाउन्डारि कमिसननि गेजेरजों नटिफाइ जाया, रायजोपालनि गेजेरजों केबिनेट डिसिसननि गेजेरजों अब्लासिम सनितपुर बिश्वनाथआ बर' कसारि काउन्सिलाव बियो सोसनजानाय नङा। माने जिफोर गामिया आद्रा थागोन बे BTCआव BTRआव गासै गामिया हाबनायनि उनावसो बर' कसारि काउन्सिलाव बियो माने थांनायनि लामाया गेवगोन। किन्तु आपातत जेब्लासिम गामि सोसननाया BTRआव कमप्लिट जाया सनितपुर आरो बिश्वनाथखौ माने बर' कसारि काउन्सिलनिफ्राय एक्सक्लुड खालामनाय जाखादों बा बर' कसारि काउन्सिलाव बेखौ सोनाय जाया होननानै सरकारजों रायलायनायावनो बुजाबुजि दङ। दा बेखौ माने आग्रां बारस' सोरनिबा माने थुनज्लायनायाव सोरनिबा इनिसियेटिभआव सनितपुर बिश्वनाथनि गामिखौ बर' कसारि काउन्सिलाव नटिफाइ खालामनो थाखाय भेरिफाइ खालामनायासो बे दुखुनांथाव आरो जोंनि रायजो राजा इन्टेलेक्सुवेलनि गेजेराव बेखौ लानानै कनफ्लिक्ट जि मोनसे थासारि फैदों बेयाव खुनु भुल बुजाबुजि जानो गोनां गैया। एबसु आरो बर' कसारि काउन्सिलनि गेजेराव बा UBPनि गेजेराव एबसुनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जानो गोनां गैया। बेखौ UBPआबो बुजिनांगोन, खारन बिथांमोना जि स्पिरिटजों खामानि मावदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे एखे स्पिरिटजों बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा जानांगौ होनना बुंदों, इलेक्सन जानांगौ होनना बुंदों। आथिखालाव 36टा समस्तिनि 31टा समस्तिया इलेक्सन पार्टिनानै अबस्थायाव दङ। बेजोंनो इलेक्सन पार्टि नङा होमबा? बिनि गेजेरावनो जोंहा राभा हासंनि माने गवालपारा साउथ कामरुपनि मोनसे जेंना थाबाय, सनितपुर बिश्वनाथनि जेंना थाबाय। बे लासै लासै प्रक्रिया मथे जागोन, किन्तु दा एनक्रस खालामनानै कनफ्लिक्ट जालायनायखौ जों लुबैया आरो बे बेलायाव स्पष्टबादि रायलायनानै क्लियार जालायबानो जायो। आरो सरकारखौबो बेबायदि एना एनि जालायनाय खामानिखौ दावमावथों आं सरकारखौ खावलायबाय। गोजोन्थों।